17 बोसोराव मा हाग्रामाया गराय गांसो हानानै थादोंमोन नामा? सैमाया जेरै खिनानै खिबु सुनो रोङा, हाग्रामानि रावाबो बेफोरबायदिनो। खाथाख'आव थानाय दाउदै गलाया जे फिसा गफायनो रोङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बेखौ बिमाया नागारनानै थाङो, मानोना गला जाबाय बियो फिसा गफायनो रोंखाला। बेफोरबायदिनो हाग्रामा आरो बिपिएफनि आरो दनेसरनि दिनैनि बे टार्म्सआ बिदै गला बायदि महराव फैबाय। हाग्रामाया जेरै दा मोखां सोमजावनानै हाजारखि स्पिच होथों, बिथांनि बडि लेंगुवेज आरो मोखांखौ नायनानै बिथांनि जा इयुन बे जे जोब्बाय गोथेबाय, बेखौ दिनै बिथांनि बाथ्रानिफ्रायनो मिथिनो मोनो। मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो सुबुङा सान्थि खौसेथि गोरोबलायनो नागिरग्रा बै मानसिफ्रा प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै 22 तारिखखौ मोनसे जारिमिनारि सान मोनसे खालामनो नागिरबाय।